खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं पिंकु बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय कर्नाटकनि गिबि मन्थ्रिया गावनि न'आव क्वारन्टाइनआव थाबाय। हाबा जाखांना जोथोब मोनैनि थाखाय सासे बिहामजोआ गावनि जिउखौ फोजोबना लादों। हादराव कर'नानि गोब्राब थासारि। रायजोआव सिनिनि बेसेना बांनायनि लामायाव दं। भारत हादरनि फिरफिला बिरहोनो थांखि लानाय जादों। डिब्रुगड़ जिल्लानि टेक्स सुपारिन्टेन्डेन्टआ कभिड-19जों जिउ खहा जादों। तामिलनाडुआव मबाइल एबा जानबुं बेरफ्रुना बिमा फिसानि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। 11 आगस्ट खालारखालि कर्नाटकनि गिबि मन्थ्रि बि.एस. येदियुराप्पाया गावनि न'आव आरो फिन आलादायै क्वारन्टाइनआव थाबाय। गाहायै बिथांनि देहायाव बावैसो सिगां कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसनखांनानै बिथांनि देहाया मोजां जाफिननायनि उनाव न'आवनो बिथाङा आलादायै हारसिङै क्वारन्टाइनआव थानाय जासिगोन होनना फोरमायदों। 11 आगस्ट खालारखालि बङाइगाव जिल्लायाव सासे बिहामजोआ गावनि जिउखौ फोजोबना लादों। गाहायै सुलुं मोननाय बादिब्ला बिहामजोआ सासे गोरिब नखरनिमोन। बिथाङा हाबा जाखांनायनि उनाव फिसायजों लोगोसे फिसायनि नखरनि सुबुंफोरा नांगौ बायदियै जोथोब हरनो हायैनि थाखाय अगेन आखु दिन्थिबाय थानायनि थाखाय सैज्य खालामनो हायैनि गावनि जिउखौ फोजोबना लायो। भारतआव कर'नानि गाज्रि थासारिया सानफ्रोमबो बारायगासिनो दङ। थांनाय 24 घन्टानि गेजेराव हादराव 60,000निबो बांसिन सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों, जायनि थाखाय हादराव दायो 23 लाखनिबो बांसिन सुबुंनि देहायाव कर'नाजों गाग्लोबजाबाय। बेनिनो थांनाय 24 घन्टानि गेजेराव भारतआव गासै सा 834 सुबुङा जिउ गोमायो आरो हादराव दायो कर'नाजों जिउ गोमानाय सुबुंनि अनजिमाया 46,000निबो गोबां जाबाय। दासिम भारतआव गासै 23,29,638 सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोननाय जाबाय आरो बेनिनो गासै 16,39,599 सा सुबुङा कर'नानिफ्राय रैखा मोनफिननो हाबाय होननानै मिन्थिनाय जादों। बावैसो सिगां रायजोनि दाब दाब जायगायाव सिनिनि बेसेना 2 रां बारायनायनि लामायाव दं। गाहायै दासान्दि जोंनि रायजोनि सिनिनि बेसेना जेसेबां जाना दं बिनि 2 रां बारायनायनि लामायाव दं। 15 आगस्ट भारतनि उदांस्रि सानखौ गुबुन गुबुन हादरावबो भारतनि उदांस्रि सान महरै फालिनो थाखाय एबा भारतनि फिरफिलाखौ बिरहोनायनि हाबाफारिखौ मावनो थाखाय सावरायलायनाय जादों। सुलुं मोननाय बादिब्ला आमेरिकायाबो भारत हादरनि फिरफिला बिरहोनो थाखाय थांखि लानाय जादों। 11 आगस्ट खालारखालि सुप्रिम कर्टआव उनमोनथाय 2005 मायथाइयाव आयेन दानाय बादियै गंसे नखराव फिसाज्ला-फिसाजो जेबो फारागथि खालामालासिनो सासे फिसाजोआबो बिफानि धोनखौ समानै मोननांगौ होनना फोरमायदों। गाहायै सासे बिफाया थैखांनायनि उनाव सासे फिसाजोआ गोसो जायोब्ला धोन सम्फथिखौ समानै गुबुन फिसाज्लाफोर बायदि समानै बाहागो मोनफानांगौ। गिबियाव बेबायदि थांखि दैखांनायनि उनाव गोबां गावजों गाव अजद होलायदोंमोन, नाथाय हिनजावसानि उनमोनथायनि थाखाय 1956 मायथाइयावनो बिथोनमा रोखायै दानाय बायदियै गोमजोरै बिजिरना जोबथियाव फिसा हिनजावाबो समानै धोन सम्फथि मोनफानांगौ होनना फोसावनाय जायो। थांनाय रबिबारखालि 45 बोसोर बैसोनि वमेन टेक्स सुपारिन्टेन्डेन्ट रिजुमनि गुहाया कभिड-19 नि जोहै जिउ गोमादों। गाहायै बिथांजोखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव टेस्ट नायनाय जादोंमोन आरो बेयावनो बिथांजोखौ पजिटिभ मोननाय जादोंमोन। गाहायै बिथांजोखौ साननैसोनि सिगां बे देहा फाहामसालियावनो फाहामथाय लादोंमोनब्लाबो उनाव बे देहा फाहामसालियावनो जिउ गोमायो। 11 आगस्ट खालारखालि तामिलनाडुआव गोमोथाव गंसे नखराव मबाइल एबा जानबुंआ बेरफ्रुनानै नखरनि बिमा आरो सानै फिसानि जिउ खहा खालामो। सुलुं मोननाय बादिब्ला बिथांजोआ मबाइलखौ चार्ज होबाय दंमोन। बे समावनो कल मोनसे रिसिभ खालामना उनाव कलखौ दाननाय लोगो लोगो मबाइलआ बेरफ्रुयो। बेनि उनाव 3 आरो 2 बोसोरनि उन्दै उन्दै गथ'साजों लोगोसे बिमानि जिउआबो खहा जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै।